गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे जेके मिक्सार इउटिउब चेनेलावहाय बरायनाय थाबाय। नोंथांमोन नायगिरि बयनिसिमबो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो बेलखौबो थुनानै लागोन। बे चेनेलावहाय भिडिअ लाबोयैया गोबाव जाबाय। बेबायदिनो आङो भिडिअ लाबोनो थाखाय आङो एबारनिफ्राय सानदों नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन। जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्ला आङो बे चेनेलावहाय भिडिअ लाबोबाय थानो हागोन। दिनै आं नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। सानफ्रोमबो आं दिनैनिफ्राय मोनसे बाथ्रानि सायावहाय सावरायनो थाखाय आङो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि न'खरखौ जोङो माबोरैहाय सान्तियै लाखिनो हागोन। हौवा हिन्जाव, गथ' गथाय माबायदि खौसेयै अनज्लायनानै न'खर दानो हागोन। बेनि सोमोन्दैनो आङो नोंथांमोनजों सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जेब्ला नायगोन एबा आङो जे सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो नागिरदों बे सानफ्रोमबो लाबोनाय भिडिअखौ जेब्ला नोंथांमोना नायगोन अब्ला निस्सय नोंथांमोना माबा मोनसेबाबो सोलोंनो हागोन। आसा खालामदों आङो जेब्ला भिडिअ लाबोबाय थागोन अब्ला नोंथांमोना नायगोन, अब्लासो नोंथांमोना बुजिनो हागोन मा आङो फोरमायनो सानदों एबा नोंथांमोनजों मा बाथ्रा सावरायनो सानदों। न'खरा हान्थि जानोब्ला मा थानो नांगौ, हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय थानोब्ला बिथांमोननि गेजेराव मा थानो नांगौ, गथ' गथाय बिमा बिफा खौसेयै गोरोबलायना थानोब्ला अनज्लायना थानो नांगौब्ला मा थानो नांगौ, बेनिनो सोमोन्दै आङो सावरायनो थाखाय दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों। नाथाय आङो दिनै गोबां बाथ्राखौनो बुंनाय नङा। आङो गाबोनबो लाबोबावगोन। जेब्ला नोंथांमोना गाबोननि भिडिअखौ नायगोन अब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन आरो गाबोननि उनावबो आङो बेनिनो सोमोन्दै लाबोगोन। जेब्ला नोंथांमोना गाबोननि उनाव लाबोनाय जे भिडिअ बे भिडिअखौ नायगोन अब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन। खिन्थु सानफ्रोमबो लाबोनाय भिडिअखौ नायाब्ला नोंथांमोना बुजिनो हानाय नङा एबा नोंथांमोना सोलोंनो हानाय नङा। न'खरा गोजोन जानो नांगौब्ला, हान्थि जानो नांगौब्ला अनज्लायनाय, निमाहा होज्लायनाय, बुजिज्लायनाय, रांखान्थि फारसे जौगानाय आरो गुबुन गुबुनफोर बेयाव थानो नांगौ। अब्लासो मोनसे न'खरा हान्थि जागोन। दा माबोरै अनज्लायनाय थानो नांगौ, माबोरै बुजिज्लायनाय थानो नांगौ, माबोरै निमाहा होज्लायनाय थानो नांगौ आरो बायदि बायदि मा थानो नांगौ, बेफोरनि सोमोन्दै आङो